बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ आं नोंथांमोननो होग्रोनोसै, बिनि उनाव डिसकासन खालामनोसै आरो आं थाम्बनेइलावबो लिरनानै फैखाबाय आरोना। थाम्बनेइलाव आं लिरनानै फैखादों अलरेडि जे आं मानि सायाव डिसकासन खालामगोन बेखौ। स' अब्ला फै भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय। সাংবাদিক বন্ধুসকল, আমি বিজেনি UPPL দলৰ ৰাজবংশী নেতাসকল 6 জনগোষ্ঠীক লৈ আজি প্ৰমোদ বড়োৰ যিটো মন্তব্য আগবঢ়াইছে, এই মন্তব্যত আমি দলৰ ৰাজনৈতিক নেতাসকলে আমি সন্তুষ্ট হ'ব পৰা নাই। যাৰ কাৰণে আজি আমি সকলোৱে দলে বলে জাতিৰ স্বাৰ্থত আমি আজি দল ত্যাগ কৰিবলৈ ওলাইছোঁ। আৰু মই আহ্বান জনাম আগন্তুক দিনবিলাকত ৰৈ যোৱা আমাৰ কৰ্মীসকল, যিসকল কৰ্মীসকল এতিয়াও ওলাই অহা নাই, তেওঁলোকক ওলাই আহিবলৈ মই আহ্বান জনাম। भारत की संस्कृति है कि असम से आए हुए लोगों का हमने स्वागत किया, और जब हमने इनका स्वागत किया असम से आए हुए लोगों का, तो उन्होंने भी अपनी संस्कृति का पहनावा मुझे पहना के सम्मानित किया। जय असम, जय हिंदुस्तान। स' अके, नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। बेवहाय नुदों कि माखासे राजबंशी सुबुंफ्रा दिनै बिजनि जिल्लानि सिङाव थानाय माने राजनितिकआव बिजनि एरियाखौ मोनसे माबा डिस्ट्रिक्ट हिसाबै लायोथ', गसाइगावखौबो डिस्ट्रिक्ट हिसाबै लायो। दा बे हिसाबै बिथांनिफ्राय बिजनिनिफ्राय दा दिनै 50 जन राजबंशी सुबुंफ्रा दिनै UPPLनिफ्राय नागारबोबाय। दा बिथांमोननि नागारनायनि उद्देश्यआ मा? आरो ओरै बेराफारसेथिं ओरै सेरफांगुरि हालामनि सासे बिरखां बर' बिथाङाबो UPPLनिमोन, कर्मीमोन, बिथाङा सासे कन्ट्रेक्टरबो। दा बिथाङा दिनै UPPL दोलोखौ नागारनानै बिथाङा आरो दिनै कंग्रेस दोलोआव हाबबाय आरो सिला बसुमतारी बिथां बिर जोहोलावाबो दिनै कंग्रेसआव हाबबाय। अके, दिनै अब्ला UPPLआ जोबनायनि लामायाव थांगासिगोन नामा? आरो UPPLखौ दिनै राजबंशीफ्रा दिनै मानि थाखाय नागारबोदों नोंथांमोना बयबो मिथिखाबाय। ससियेल मिडियायाव माने ट्रेन्डिं दाखालि एसे मास मोनसेसो सिगां बा मास मोनसे सिगांनिफ्रायनो मोनसे जोंनि गेजेराव सोलिबाय थादों कि मोनद' हारिफोरनो माने ST होनायावहाय NOC हरनाय हरै आरो बेखौ लानाय मतामत लानाय फेसबुक ससियेल मिडियायावहाय बानबुंथाइफोरखौ लानानै थारमाने बेवहाय माखासे बाथ्राफोर ओंखारदों आरोखि। आरो बैखौ लानानैनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्रायबो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारियाबो प्रमोद बर' सारजों डिसकासन खालामदोंमोन। आरो बे डिसकासन खालामनायावहाय प्रमोद बर'आ स्पष्ट बाथ्रा बुंदों जे मोनद' हारिनो ST होयोबा थाखानाय STया जायखिजाया राहायैब्लाबो बिथांमोनखौ हयथ' भि खालाम बा माबा मोनसे खालाम, थेवब्लाबो खहा गोनां होननानै बिथाङा बाथ्राफोरखौ स्पष्ट खालामनानै होदोंमोन आरोखि। आरो बै समनिफ्रायनो जों नुबोबाय थादों कि माखासे राजबंशी सुबुंफ्रा माने UPPLनिफ्राय एंगारनानै फैनांगौ होननानै माने बिथांमोना खावलायदों। अब्ला जों नुयोखि जुदि UPPLनिफ्राय एंगारबोनांगौबा होमब्ला जोंनि BTC हालामखौ नायोब्ला BTC हालामनिफ्राय हयथ' आदिबासिफ्राबो ओंखारगोन, UPPLनिफ्राय ओंखारबोगोन, ओमफ्राय राजबंशीफ्रा ओंखारबोगोन। खारन जोंनि बे मोनद' हारिनि गेजेराव जोंनाव बांसिन दं होनना बुङोबा राजबंशीफोर दङ आरो आदिबासि बाहायफोर दङ। अब्ला बिथांमोना दिनै UPPLनिफ्राय ओंखारजोबसिगोन। अब्ला बिथांमोना बहा थागोन? BJPआव थागोन ना BPFआव थागोन? नट आउट बिथांमोना BJP कंग्रेस आरो मा होननानै बुंदों BJP कंग्रेस आरो BPFआव थाखागोनखा, बे मोनसे बाथ्रा। आरो मोनसे बाथ्रा जाहैबाय मा, अब्ला दिनैनि थारिखआवहाय होमबा UPPLआ नैबे 5 बोसोरनि गेजेरावनो जोबमारसिगोन नामा, दंस' जासिगोन नामा, गोमालांसिगोन नामा? बे बाथ्रायाबो बयनिबो खुगा खुगा, बयनिबो गोरबो सिङाव दिनै मोनसे सान्थिफ्रा जोनोम मोनबोदों। माने ओरैबायदि मोनसे बाथ्रा दिनै नोंथांमोना नुदों, नोंथाङा आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोननि गामि ओनसोलावबो एरिया ओनसोलावबो दिनै मोनसे बाथ्राया ओंखारसोलायदों जे UPPLआ बिराद लासिं सिं खालामबाय होननानै। मानो खालामदों होनना बुंदों होनबा UPPLखौ माने 20 बोसोरसोहालागैसो 25 बोसोरहालागैसो सिमहालागै सरकार सालायगोन बेबायदि मोनसे आसा लादोंमोन थारमाने रायजो राजाफ्रा। नाथाय हठात सिमाङावबो जायो मोगथाङावबो जायो मोनसे 5 बोसोरनि गेजेरावनो UPPL सरकारा बायफ्लेलांजोब्बाय थेर बेथेर। अन्यथा गुबुन जाति जनगोष्ठीफ्रा माने मा होननानै बुंदों UPPLजों गैया थारमाने, बेखौ दिनै प्रुभ जाबाय आरो। गुबुन जाति जनगोष्ठीफ्रा गासिबो BPFजों दङ। हाग्रामाखौनो मोजां मोनो, हाग्रामाखौनो सादा सिदा हिसाबै सादा सिदा जेखौ बुङो बेखौनो मावो,
बेबायदि मोनसे फोथायथिजों हारामा महिलारि सारखौनो बिथांमोना सापर्ट होनो ओंखारबोदों आरो जेब्ला नों बर' भटखौ नायगोन होनब्ला बर'आव बांसिन भट दं होनना बुङोब्ला UPPLजों दङ खारन बै समावबो जेन'बा सरकारनि हेंथायै थाबोदों होनना बुंदोंबा बर'फोरनाव मोनसे जोंहा डिमान्ड दंमोन नालाय माने आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे जा सिमां दंमोन आरो बे सिमांखौ लानानैनो दिनै एबसुजों लोगोसेनो दिनै UPPL आरो XNDP गासैबो लोगो नांनानै UPPLआ मोनसे जोनोम मोन्दोंमोन आरो बे हिसाबैनो UPPLआव थानानै गासैबो रायजो राजाफ्रा सापर्ट आरो मदद होबोदोंमोन दा दिनै थारिखआवथ' जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टबो गैलिया नङा होमबा बड'लेण्ड मुभमेन्टबो गैथ'ला दा जोङो रेस्ट लाथ'बाय हयथ' नैबे BTC सुक्ति आरो BTR सुक्तिनि गेजेरजों बर'फ्रा एसेबाबो सेकिउर जागोन नामा सेफटि जागोन नामा बे मोनसे थांखि मिजिंजों दिनै जोंनि मानसिफ्रा सिरि माने जिरायनानै दंथ'यो आरो जेब्लानाखि समा जागोन एब्ला जोंनि गेजेराव जेब्लानाखि ओरैबायदि मोनसे सम फैफिनगोन अब्लासो आरो बे मोनसे जांख्रिखांनाया फैफिननो हागौ खिन्थु दिनैनि थारिखआवथ' जों डिमान्ड गैला माबा गैला नङा होमबा अब्ला रायजो राजाफ्रा सोरजों थानो BPFजों थानो ना UPPLजों थानो ना BJPजों थानो ना कंग्रेसजों थानो बे जाहैबाय मा गावबा गावनि सान्थि गावबा गावनि माने बयहाबो राइट्स दं बयहाबो गावहानो फ्रिदम मोनसे राइट्स दङ गावनि उदांस्रि दं जे गावनो उदाङै आं जाय पार्टिखौ मोजां मोनो बे पार्टिजों थागोन आरो बे पार्टिनो भट होगोन होननाय मोनसे बयनावबो उदाङै मोनसे एक्सट्रा राइट्स दंखायो दा गथिखे बिथांमोना गावबा गाव लागोन नङा होमबा रायजो राजाफ्रा खारन दिनैनि थारिखआव जोंहा डिमान्डबो गैथ'ला हयथ' सोरबाया UPPLखौ मोजां मोनोबा UPPLनि सासन खान्थि थायोब्ला UPPLआ माने सुबुंफोरखौ बांसिन अनसायो सुबुंफोरनि माने मददनि थाखाय खामानि मावना जुदि सानोबा मानसिफ्रा UPPLजों थागोन आरो न' डाउट जुदि BPFआनो मोजां होननानै बुङोब्ला जोंनि मानसिफ्रा BPFजों थागोन नङा होमबा खारन BPFजों थानांगोन सरकारजों थानांगोन नङा होमबा जोंनि मानसिफ्रा सानोखि जों सरकारजों थायोबासो जों सरकारनि एसे एनै हेल्प मोनगोन नङा होमबा दा जोंनि गेजेराव बे डिमान्डआ गैथ'यैखाय नोंथांमोना दिनै BPFजोंबो थानो हागोन UPPLजोंबो थानो हागोन BJPजोंबो थानो हागोन कंग्रेसजोंबो थानो हागोन खारन बिथांमोना BTC हालामाव जायनो सासन खालामगोन सरकार सालायगोन स' बिथांमोना सरकारनिफ्राय मोननाय माखासे रां रुफाजों नङा होमबा पेकेजफोरजों रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरनो माखासे आसनिफोर लानानै होफैगोन अनसुंथाइफोर होगोन नङा होमबा दा बेफोरबायदिखौ ओंखायनो नोंबो जुदि बेफोरबायदिनो सरकारनिफ्राय मोननाय माखासे आसनिफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय होनानै एबा रायजो राजाफोरनि बिलाइनो होनो जुदि खामानि मावनो गोसो दंबा नोंथांमोनाबो थानो हागोन नोंथांमोना जुदि पलिटिकेलाव मोजां मोनो पलिटिकेलाव थानो हागोन समाजनि खामानियाव मोजां मोनो समाजनि खामानियाव थानो हागोन समाजनि माखासे संगठनफ्राव थानो हागोन नङा होमबा बे गावबा गावनि माने सान्थि आरो नोंनो जेखौ मोजां मोनो बेजोंनो थानो हागोन आरोखि दा कुइसना बिसो जादोंखि UPPLआ दिनैनि थारिखआव मा जामारगोन नैबे जे बिथांमोनहा दा MLAबो दंमोन MP दंमोन बियो 5 बोसोरनि उनावनो गोमालांजोबजागोन नामा बे मोनसे गेदेर कुइसन सिखारदों दिनै जोंनि क'क्राझार जिल्ला हिसाबै जोंनि क'क्राझार जिल्लायाव दिनै गासै 9 LAC जाबाय मोनसे जाहैबाय गसाइगाव LAC दतमा LAC क'क्राझार LAC बावखुंग्रि LAC आरो परबतजरा LAC जोंनाव 9 दा नङा होमबा क'क्राझार जिल्ला हिसाबै जोंनाव 9 दा बाथ्राया जाहैबाय मा राजनितिकआवहाय जायहा जुदि रायजो राजाफोरजों माने बिसासखौ होनो हासिनो माने रायजो राजाफोरजों खाथिसिन सोमोन्दो थानो हायो बा रायजो राजाखौ फोथायहोनो हायो बिथांमोननि मावनाय दांनाय बाथ्रा बुंनायफोरनि गेजेरजोंहाय बांद्राय सालाखि देखाया स' बैफोरबायदि राजनितिकआनो रायजो राजाफोरजों अनसायजागोन थारमाने रायजो राजाफोरनि अननाय मोनगोन रायजो राजाफोरनि भट मोनगोन थारमाने नों जुदि बांद्राय सालाखि खालामोबा नों बांद्राय जुदि नोङो माने बुङोब्ला बुंनायजोंल' आरो जुदि नों प्रेक्टिकेलि खामानियाव गैयाब्ला रायजो राजाफ्राबोथ' बोरैथो माने मोजां मोननो आरो होनो बे मोनसे कुइसन जायोथ' दा बेखिनियानो आं नोंथांमोननि गेजेराव बे आपडेटखौ लाना फैदों दिनै राजबंसि बिथांमोनहा UPPLनिफ्राय नागारनो थिनगासिनो दं जायफोर दंबावो दासिमबो UPPLआव बिथांमोनखौ नागारनानै फैनो थाखाय खावलायदों बिथांमोना दलखौ टेक खालामबाय आरो गाबोन समफोर गुबुन मोनसे राजखान्थि हान्जायाव थानानै बिथांमोना गावसिनि जनगोष्ठीफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिथांमोनाबो खामानि मावा नङा मावगोन आरोखि दा बेखिनिखौनो बिथांमोनहा दिनै खावलायहरदों गावसिनि जनगोष्ठीफोरखौहाय आंनि दिनैनि भिडिअनि आपडेटआ बेखिनियानो रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना जायखि पलिटिकेल पार्टियाव थाया मानो नोंथांनि गोसोजों चइस खालामनानै थाबानो जाबाय आरोखि थेंक इउ